दे बिदिब्ला आदा जों थांथ'नोसै आंनाबो बारा सम गैला आंथ' बोसोरै बैसागोआव फैखायोआनो बिदिब्ला आदा जों थांबाय थानोसै आंथ' फैबाय थानो हाथ'ला जाहैबाय दे होमबा दे जागोन दे आगै दे आब' दे जागोन दे मोजाङै मोजां थांबानो जाबाय बिदिनो फैबाय थादो आगै दे मोजाङै मोजां थांगोन दे सम मोनबानो थादो दे रानिमोन जागोन दे आदै मोजाङै मोजां थां बाय बिमा जोंहाबो बैयाव एसे हाग्रा एवनांगौ दं थांसै थौ आयै ओंखाम लाबांनो आयै आंनो माबा लाबोदों ओइ ब्राय आंनो बाइक नांगौलै खामानि गैला बे बाइकआ बोरबाय हाब मा हां मोनै बादि मोनसे बिबाय थायोब्रा नोंलाय बाबा आंखौबोथ' एसे हां लानो होना नों बाबा आं बेफोरखौ जेबो मिथियालै आंनो नांगौ नालाय नांगौआनो मा नांगौलाय नांगौआनो मोजां आखल गियान दानो सिखायनांगौथ' नोंनि गारि मथरजोंल' जाया गथ' नुवाखै नामा आंना बाइकआ बोसोर जाबाय गारि आया माथो जावदों जाल' माथो मोनबाय थानांगौ सानफ्रामबो दिनै बेजोंनो जा खालि जुथि नागिरग्रा खामानि दामानियावबा गैया हाट जालां हाब मा आखलब्रा बेफोरलाय मा धोरोम नोंखौ गावखौनो मा सानदों नोङो बिफाजों जेराव हमबाय थानो मासे गरमब्रा नोंलाय बाबा लाजि गैयि साला होगोन होनना बुंदों आं धैर्य हमना नों बाबा गावखौनो देदेरबाय दोमोन नों लाजियाखै नोङो ओरैनो मावनायखौ जादों नोंलाय ओंखारलां मा बार ओंखारलां नङाबा मोनगोनसो नों गथ' हाब मा गियान जामारखोलै बिनियालाय आब'आ फैफेरा दिनै हरखाब फैबाय दालाय मा मोनलांबावनांगौ दे बे मुदुफुल थाइनैनि बाहेरा हा माथो जानोनो आंहालाय बेखौनो लानो फैखादोंमोन ना दालाय मोनाखै होनबाबो आब' मैयाहाय फैबा बुरजा मोनगौमोन आं फानग'जोब्बाय मैया दे जेबो नङा बिनानाव हा नांगौखिनिखौ मोनबाय नालाय बेनो थोजासे आंनि थाखाय नै आब' गया दे आं फाथै जायाहाय गय गोजाखौनो जानोसै खान्दिसे नै आगै बेखौनो लाखिथ'दो नोंस्रा नांथ'ला दे आब' जेबो नङा दे बिनानाव नाङा आब' नाङा नो लाखिनो आं अननानै हामाय मानो बेफोरबायदि खालामो दे जेबो नङा बिनानाव लाथों दे मा नांगौ बायना लादो दे आयं दे जागोन दे आयं हा बे जाहा आगै बिबोनांनि खबरालाय बोरै थोनो दालाय बिनि खोथाखौलाय माथो होननो आब' बे आंनि खाफालनि सिन्दुर आरो आखाइनि आसान सांखाया ओरैनोसो जाबाय जाय थैयैनिल' नेरसोन जाबाय आब' दिनैसिमहालागै 7-8 बोसोर जालांबाय नै गथ'फ्रानो देरबोलायबाय अब्लाबो न'आव फैनायनि मुंखौनो लायानो मालाय हा मानोथो बिदि बिसोरलाय एसेथ' बुजिनांगौना गुबुन जायगायाव थांबाथाय न'खौनो गोसोखाङा बिसोरो बिसि फिसा एसेबो न'खरखौनो नाहरा बिसोरो न'खरनि गाहेला गैयाबा बेसां खस्थ' जायो हिन्जाव मानसिफ्रा सोलिनो थाखाय फारसेनिफ्रायनो बेफोरखौलाय बहायथ' बुजिबावनो आब' बियो मालाय हजोंनो खामानि मावनाय जायगायावनो हिन्जाव गोदाय लानानै हा हु बायनानै थाबायनो आब'
आंनि दुखु खस्थ'खौलाय अहायथो नुहुरबावनो बेलाय। दे माथो खालामबावनो बिनानाव, बुजि गोरोंफ्रानो बुजियाबालाय जोंलाय माथो खालामनो, बिदिनो सोलिलांनांसिगोन आगै। आं नोंनाव बाथ्राखौ सोंफ्लांनानै नोंखौ दुखुसो होबाय आं बिनानाव। गाज्रि दा मोनसै दे आगै। गाज्रि मोननानैलाय माथो लाब जाबावनो। सैथोआथ' सैथोखाना। बे गथ' सानैखौ लानानैनो गोजोननाय दङ आंहा आब'। मोनजाबा जागोन, मोनजायाबा राननानै थासिगोन। बेबायदिनो संसारखौ बारहोहरसिगोन आं आब'। दे गोसोखौ एसेबां दासिमफाय नोङो। बाथ्राफ्रा बिदिनोसै, सावरायगौमानि बांगौ, आंबो थांनोसै। आंबो बारा गोबाव खालामला, थाथ'लायदो दे। दे आब' दे। ओइ बाजै, ना मोनदों ना मोनाखैब्रा? ओइ दे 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 दे। बियाव हनै। ओइ लाखिथां। ओइ आदै रथ'। मा जाखोब्रा आदै? मा लाखा आदै? नै बेदरफोर लाबाय नामा? जेबो गैया, मैगं गोजासो नै। ओइ बस। ओइ आदै, नोंथाङा खबर मोनदों माखै? माखौलै? नोंथाङा माथो फिसाजोनि जुमजो गोसथोलायनो माथो? मा नंमारगौ नामा? नंगौना नङालै आदै होनदों नालाय, बाथ्राफोरालाय? थोद, नङा जायो नामाब्रा आदै? नों न'आव थांना सोंना नायब्रा आदै। फिसाजोनाव बाथ्रा नङा, अब्लासो मिथिगोन नों। ओइ सेंग्रा, मा फाल्थु फुल्थु? नोंनालाय रावफोरालाय नंगौना नङालै? फाग्ला बेफोरबायदिनो हरलै आदै। जोंफोरनो हर, जोंफोरनो। थोद आदै, जायालै नोंजों। ये सावसाला। लाजिं सोलोंलै आदै नों। लाजिं सोलों। थांनो हादो। हाब आदैनालाय मा? थांनो हादो। ओइ आदै, नोंथांना फिसाजोआ नै जोंनि बसनिसो नङाब्ला हैद माबादि मानसि बिसोरो? ओइ बिमा, बिमा, ओइ बिमा, बिमा, बहा दं ओंखारबो? माबार ओंखारबो होनदोंलै। हा माथो जाखो, माखोथो एसेबां होख्रावबाय थाखो? बोरो बिसोर गथ' सानैयालाय? बहा थांदों बिसोरलाय? दङ आरो बे मालाय न' सिङाव। न' सिङाव दं? लेंहर बिसोर सानैखौ लेंहर। आंनि मान सनमान जाजोब्बाय बिसोरो। लामा सामा ओंखारनो हालां। साला बिसोरनि थाखायनो। बा नोंनो हरगोन बिखो। नोंनोसो। नोंनो नागिर हाबागोन बिखो। नै गथ'फोर, नोंफा लेंहरदों बाहेराव। खोनादों ना खोनायाखै? खालि बिसिनाबाथाय मबाइल ल'। माबार फै। आगै फै। औ थ' मा जाखो आफा? मा जादों होननानैसो सोंदों नोंसोरो? हो? नोंसोर सानैया गावखौनो देद्रायनाय बादि मोनदों ना? आंनि फंसेबो खोथा मानिया नोंसोरो। नोंसोर सानैनि थाखायनो आं जेरावबो लाजि फोनांगौ जायो। सालाफोर गावखौनो देद्रायनाय बादि मोनदों नोंसोरो। आरो अनामिका मोनगोनसो नों आंजों गथ'। बाराद्राय देद्रायनाय बादि मोनदों। साला नोंसोर सानैखौ लोगो महरैसो थांलाय फैलाय खालामहैयो आं। बिनि अनगायै नोंसोर जेबो दासान। नङाबा मोनगोनसो नोंसोरो।
आंनि बारगा दामावखा आरो बिमा नोंबो मोनगोनसो नोंनि अननाय लाय होनायावनो बिदि जाजोबगासिनो गासिबो आहालाय माथो दाय जालायखो माथो जालायखो आंहाल' दाय जाबाय थायो नोंनि अननायावनो बेफोरबादि जालांजोबदों खर'फ्रा देरलांजोब्बाय गथ'फ्रा आंलाय माथो खालामलायखो गंसेबो खोथा मानिला गथ'फ्रा साला सब समाय आंहाल' दाय जायो दाय जायो नामा मोनगोसो नों आंजों अनामिका ओइ अनामिका मादै ओइ मादै बहा थांजोबलै मानसिफ्रालै ओइ माथो आदैसो फैदों औ आदै बहा मा मावहैदोंमोन आदैयालाय बैयाव गय हाग्रा दांहैदोंमोन आं थ' आदै जिरायथां थां आं आथिं आखाइ सुयैनि दे आदै ओइ रानि सियाराव फैलाय निजोम फैदो